बोरै थानो नोंखौ गावदां अखाफोर नों आंनि नायालासै बोरै थानो नोंखौ जोंनाय सानबादि नों आंनि अनालासै बोरै थानो नोंखौ गावदां अखाफोर नों आंनि नायालासै बोरै थानो नोंखौ जोंनाय सानबादि नों आंनि गलाबादि मिनिखैरो फावदुर खावनायाव मागाबादों मिनिसुरा थाइनै मेगन हाबाय ददेरे गोरबोनि रादाय आं गोजावबाय नोंनि महराव आं गबावबाय अननाय लैथोआव आं गोजावबाय नोंनि महराव आं गबावबाय अननाय समायसारदों नोंनि खानाय बिलाइ आलायारननि जारां गाबजों बेसे गोदै नोंनि बुंनाय रावा आंनि गोरबोखौ सुग्लायहोबाय समायसारदों नोंनि खानाय बिलाइ आलायारननि जारां गाबजों बेसे गोदै नोंनि बुंनाय रावा आंनि गोरबोखौ सुग्लायहोबाय सना नोंनो आंनि जिउ रोजि नोंनो आंनि जान सना नोंनो आंनि रोजि नोंनो आंनि हां बारबाय थानो गावदां बिबार जाना आंनि मेगननि नोजोराव थाबाय थानो अनसायगिरि जाना आंनि गोसोनि थानसालिनि बारबाय थानो गावदां बिबार जाना आंनि मेगननि नोजोराव थाबाय थानो अनसायगिरि जाना आंनि गोसोनि थानसालिनि थागोन नोंजों लोगोसे थागोन नोंनि बिखायाव थागोन नोंजों लोगोसे